बे बाथौबो दं नै बाथौआ बेनो बेबायदि थाबायलांबाय थानांगोन जोङो मथा मथि गोजौ थाखो बहुद गोजौ दं बै लाबथ'लायदो केमेराखौ आंनो आं एसे देखायनि नोंथांमोननो नायबानो जाबाय लोगोफोर नै मैना फुख्रि थांग्रा लामा बियो एक्सट्रा मानसिफोर फैगासिनो दं नैबेनिफ्राय जोङो 100 मिटारखौ थाबायना फैनानै बेबायदि मोनबाय आरोना लामाया बेनिफ्राय जोबथ'बाय ओमफ्राय नैबेसिम बाइक लाबोनो होदों जोंखौलाय माथो बेहाय दोनहोदों बाइकखौलाय बेजों गाखोलांनांगौ आरो सिरि जायफोरा भगबानखौ बा गसाइखौ फोथायो बिथांमोना बेहाय थाबायना फैथारनांगोन जेबो इजि प्रसेस गैया थाबायथारनांगोन खुलुमथारनांगोन दिनै आरो शिब फुजा बेखायनो जों खुलुमफैदों नैबे गावबाय नै नेक्स्ट नायदो नै हाग्रा गोजा बेबायदि आरो थाबायलांबाय थानांगौ बांसिन नेपालि मानसिफोर फैयो जोंनि बर'फ्रा एसे खम फैयो आरो नै बिसोर बर' फैदों बिथिं थांनायसैलाय आरो जायफोरा दुलबर मानसि बिथांमोना फैयाबाबो जायो नङाबा लामा ससेयाव गोलैलाबायनोबो हागौ आरो गोलैनांगौबा डाक्टारबो मोनखानाय नङा नै गोजौ मोनफैबाय जोङो नै सासेया जनानै दङ बैसोर नानि मोना जोंनि सिगाङाव फैदोंमोन जोंनि सिगाङाव नङा जोंनि उनाव फैदोंमोन दा बिसोर जोंनि सिगां मोनहैजोबबाय नै नैबे पाइपआव दै थाजोबो सोरबाफोर दैखौ गाङोबाथाय लोंनो हायो आरोना बे लामायावनो बेनो जाबाय मन्दिरा नै गथ'फोरा मोसानाय जागासिनो मैना फुख्रिया नै बेनो जाबाय मैना फुख्रि बेनि थाखायनो नाम जादों आरोना ओमफ्राय बेखिजा नै
बेनो जाबाय समायना रमायना मैना फुख्रि बेनि थाखायनो मुंदांखा मैना फुख्रि आरो नैबे जानै नेपालि आइजोफोरा सल' खनगासिनो दं सेन्देल खनायनि र' दंना गैया ओइ दं माथो निखिजा ओंखारलांसै नै अब्ला नोंथांमोन दानिथ' नोंथांमोना नुखांखाबाय माहाजोन फैनायाव दा थांनोबो बिदिनो आरोना एखे ओमफ्राय दा भिडिअखौ बेहायनो फोजोबनोसै आरो नोंथांमोना दासिमबो जुदि बे चेनेलखौ बा सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि